Haina hai ma phaipi sauka khajani subscriber tai ani blog na nai tongnai hukbar khlainai takuk bukuk tini 18 January 2025 साल बेलाय कुचुं ताई कुटुं थाइचुक बुबार बारनानै बागै ओ जरावो जों तावो फेब्रुवारि मासनि सिमे फांसा फांनै बा दै रिनानै नों जुदि आलायदा दै दं हिंक्लाय थाइचु बुफां काइमानो बरै बुफां काइमानो ताबो काइलाय दं जों आपेल प्लाम पिस पेयार एप्रिकट आंगुर हायदोबा जेटा डरमेन्ट थांनाय आमाय बुफां रावनो जों ताबो काइलाय दंलाय खाजानि ताखुक जों हिंका फायदि जों तिनि बस गांगा थाइचु बुफां काइनाय जेतु थाइचु न तुयै जों कक थाइचु तुयु सालायानो गोबां मा कक मानो जों नायदे ए देखुन रेडी गाच हाय हिनि कक सालाय मा खानावो रेडी बाहायनाय हिन नायदे कबा आं फार्स्ट कलकातानि थ्री टेस्ट टू मानि दङ अमो खाजा खानिनि प्राय 3 फीट कुचुवो 3 फीट कुचुवो बनि आरो बसंना नावो आं ताइकोबो न ग्राफ्टिंग खालायै दङ थ्री टेस्ट जेतो थाइचो काहामनि बिसिङा काइसा लेट भेराइटी टाइ कटुइ जुदि फनि कालारफुल आंया नायदि अब न बान्दे जागनाय अब न कफि साजागनाय नों साजायो सियो यानो न सानाय आनि बुफां आनि नार्सारिनि बुफां नायदे बुसु कतर बुसु कुचु 5 फीट 4.5 फीट 3.5 फीट किन्तु ग्राफ्टिंग एरिया से 3.5 फीट खाजा गयो कनाय दे ग्राफ्टिंग एरिया ग्राफ्टिंग एरिया ए कनाय दे ग्राफ्टिंग एरिया अब नायदे रेडी बुफां बबनो हिन रेडी बुफां जों नायदे बफ्रु जों काहाम जागा ग्राफ्टिंग खाका हिंजाक साइंटिफिक ग्राफ्टिंग ब जागा हिंजाक आबनो ती कक सालायनाय सिनि त्रिपुराव नागिसराव थाइचुक न तुय नायकानि जातियक मानि काइसा अफिस दङ बा जातियक मानि खला दं आरो तामो नुक जों नायदे अरा आनो तमाता ब्रुनाई किंग नर ब्रुनाई किंग इको नायदे ब्रुनाई किंग तामो तंग नायदे ब्रुनाई किंग तामो तंग नायदे अब आं खामानि नायदे इको आनि यासि 9 इंची ताई अरा बसक आङो 15 इंची बा 15 इंच नि तला जेटा साजागो फोरोंथाना जेटा साजागो आरो न खादि हिनै अरा तामो तंग हिमालय नामदगमाय पार्पल आं खामानि नामदगमाय पार्पल थाइचु कालार नि बिसिङो बेलायखाय काइसा थाइचु कठक नि बिसिङा कलायु फियाबा कालार बेलायखा नायथक एनि खनावा नारा थाइयाको फियाबा आङोबो बसा बांग्रि दङ नामदगमाय पार्पल नायदे बसु खाजाक नामदगमाय पार्पल बाहायनो 10-12 इंची खाजागो 10-12 इंची खाजागो नायदे 10-12 इंची खाजागो अबनो तमाशा नाय देखुन आनि अब रूट स्टक बुसु कतर आरे रूट स्टक कतर मांग बाइमा गया अंगना नांनाय निनि खामा बुतलाव हायदोबा ब्रुनाई किंग थाइचु कतर नि बिसिङो बांला चिनि इंडिया व काहाम न थाइ दङ बनि बङै ब्रुनाई किंग चारा बांग्रिना नाङै दङ आनो वाहायनो हायदोबा खाजान ताखुसं आंनो न नामदगमाय तला खाजाक हासेखा स्टे हाका खाजाक अब फुनुका ब्रुनाई किंग फुनुका न आं थ्री टेस्ट बुसु कुसु खाजाक नायदे नों जुदि अब ट्रेनिंग रिना थाङि हिंक्लाय ओ थ्री टेस्ट नों नायथकलाय पट ग्रु बेग बा बस्ताव बा नों टेरेस गार्डन काइनेराव अब मसां लिया नायथक लिया कुसुको थाङै अब बुफां तरि थांसिनाय नायथगाङै थांसिनाय नों तब काइनाय बा बुफां किसा हासे खलायै बुथुब खलायै बेदेक सारजा खलायै माति सानाय बने बागै नांकुक मानि हिंक्लाय नों 12 13 14 15 नि बिसिङा खाना नांनाय जेटा आं अब खामानि এই যে ब्रुनाई किंग जेटा नामदगमाय अब खामानि अमा हेके नों मा खानाय जों मादार बुफांनि बागै बुमा बुफांनि बागै गोबां मा बुफां तु मानै दं आफ्रो ता मनोग हिमाले आफ्रो जों कुसु खाजाक मा नावो रेडी गास जों हासालनि बा बुफां बुरानो मा पाइ तामैका बाइ थाङा लामाव आमरक तो अनेक समय क्षतिपूरण मायारावै थाङा कफि सावरक हिंजागो तातल सावरक हिंजागो बान्देरक हिंजागो बने बागै जों बुफां कारा करर मा ना जाव आ समयका जों बमाय माननाय अमाहाय माननाय जे कुसु खाजाक नायदे अब बुसु कुसु खाजानि ताखुक सं अमहाय कफि दालार कक सामानि तातल कक सामानि यगनानि बागै आंनावनो सानाय बरकनो सोंदि बर खाजाक ও কুচুগো খাজাক যে বড় খাজাক নর সোংদি যে 15 ইঞ্চি তলা দেখা যাক ইনকা जों बस काङो
Thaichuk training na ti kok salanya tini grafting khemani point na ti kok salaika grafting point na ka 15 inch ni bisinga na khaka chakogo oma nai kani khaisana chak yogi nai thano research center rago obono sao khajani takuk so tai besi kabang saklak jara ani subscriber khajen takuk song tai nai tong nai rangno tai kisa koi nai tai kisa khari oi ani video no nai jabadi bas kang song kaham kok salai nai kainani no kok salai nai tai bu kutu kok salai nai ang video khlaimani to balogi thangka tawo song kutung ni simi kutu ga habi kok salai nai osak sawai na ani video no ran mathai reka hambai tai chubai